Halo logoफोर जोङो दिनै कुम्बारियावहाय हाबा जानो फैदों आरोना फार्स्ट टाइम कुम्बारि गामियावहाय हाबा जानो फैनाया जोनोमनिफ्राय खनसेबो माने हाबा जानो फैफेराखैमोन आरो ओमफ्राय जों मोनफैबाय नै क्लास गखांनानै बेनिफ्राय क्लास गखांबाय बेनिफ्रायसो हाबा जानो नै फैबाय जोङो ओमफ्राय मोनफैबायबो नै हाबाखौ मोनफैबाय दायो हाबा लागोआव हाबैनोसै आरोना जायगाखौ नुबायमोन अब्लाबो हाबाखौ नुवाखैमोन आरो फार्स्ट टाइम हाबा लागो मोनफैबाय ओमफ्राय हाबैनो नागिरगासिनो आरोना जोङो हौवा गोदाना बेदर नायगासिनो कुम्बारि ना मादै नोंसिना कुम्बारिमोन ना इयो जायगाया कुम्बारिनि मादैमोनखौ नै दिनैसो बेसेबा गोबावजों लोगो मोनबाय नै लोगो मोननायखाय मोजां जाबाय थाल्ला मानसिखौ उन्दैयाव गारना फैनाय नङाबा जों हर थाहैबाय थाथारो गोदो सिगां उन्दैयाव नुबाय दा ओमफ्राय दा आरो गोबाव जाबायना नुलायियाबो ओंखाम जाखांनानै जिरायबाय दङ थांथ'वाखै आरो जानो नेबावदो र' लोदोदो जाजोब्बाय ओंखाम जानाय गथ'खौ नुवाबा मोगथांजों मोगथां नुला नोंसोरखौ नायथों Jangan
YouTuberआनो ना नोंनि औ जननि हिनजाव इयो थांनो लांबाय र' सिलिखा दं नों जायाखै हाबा जानो फैनाया मा गामि मोनफैखो नै जोङो मानसि नागिरनो फैदोंमोन र' सासे मानसि हस्टेलाव नांगौ जानायखौ ओमफ्राय मा गामियाव मोनफैखो मिन्थिला नै जायगाया खिन्थु बिराद मोजां सोमखोर गोथां लांदां दांथार आरो जायगाखौ एसे खेबनानै लांसै लांदां दां मोजां स्रां स्रांसो जायगाया मोजांसो बरिया फै नैथिं ससे